Acung, narsi lu cung, namat nama nak kencung. Ke omai ke sini bukung bara omai ke khalai maning ke sak bekri ke ongke belai sajak liya bobisot tetema beunga ke omong ke goto থানায় 7 তারিখ 10 মার্চ 10টা নাগাদ থেকে বড় খালাইমানি অমো বাইকে 10 খান গাড়ি গাড়িং সবখা আরো গাড়িও মাইবো গোনাं गोबांमा गलारक निनि तौग्रक नि से आं सब सब फाइयाव गारि खे खायजमान आबो बरक न तो एत बरक गोबांबा 60 जना बरक नायबा बरक सखानाय मान बरक आरानि बरक बुरै जिराय गोनां दङ बरक न गारि लामाव रयसि सकसाय रमाबा जे माने तंमान बरक सरगय गोजाना खायजमान सावरक सजगामो आबो सकसामोन एखे जों बरक कयेकटा बरक जों सिनेमा बरक दङ दागमरा बाय निनि दैसा कतर हिनै ओ पारा खुंनायनि बरक फायबानिता हिंगनो कोन काजि कलंगरकता दं आबो बरक बाय कुनु काजि कलंगत करै हठातसे अमायके खालाय फायमाबा जोंबो दामा बहिनि जों सायमैया ओ कामिनि मुंताम तागनो मो आबो अंके जों कग्रब अंके हापेन कामिनि साव अंके रेजिस्ट्रेशन खायमानि अंके रायनाबारि रायना हाजि बंदरा खालायमो आबो दा अंदार खालाय अंके किला अंदार नखलाय तंता निनि मुंके आनि मुंके हाजार कुमार मलसम ओ बागान खनि नुना औ बागान बो आनि नु गायरेंबो फेसबुक किसान मुखा आरो नायना बारिनि गतना आरो फेसबुक तो साखा जे आरो जेमन दैसा कतर फाइन साखमो बबाय दागमुरानि आनि बररक माने 60 जन मत थांगै आबाद माखान मुखा दै 10 परिबारनि दे तां गायनि रंगो हरखा आइ खनाखा एमन ता जरातै चिनियर बहाय एमने रिपोर्टल सफैयाख आपाना आं जे खाकागो अम चिनि हदानि तरफ থেকে चिनि मयालनि तरफ থেকে चिं सारिरगो फानो खबर लायो जाते सुस्थ मीमांसा मानाय जात जाते जोंबा बुकुं बारा जाते उमहाय गतना ता गतिलाय लांथों जाते नेरक माथाय दंके नेरक मानाय जों माथाय दंके मानाय बनो जों मुखरा मुखि आजक सालागि सल्युशन खाय थानाय एबं खायके खायलायनाय नि आंखे खाकाता